तामामा लुबाय। हेलौ गाइस, थाइजौ जानो नागिरदों। थाइजौ बे थाइजौ बिफांखौ गायफ्लाङासै नङा। नैबे नुनाया थाइजौ बिफांनि बिथाइ आरो बे बिफांनि थाइजौ बिथाइखौनो जों जागोन दिनै। थाइजौ थाया नङा, आपेल बिफाङावसो थाइजौ थायो। बेलाय बे नुनाया थाइजौआ गोजाननिफ्राय आं जुम खालामहरदों। थ' बेबायदि गोजान ओमफ्राय बेखिनिया गोथां, अबयसे गोथांखौ माबाया हाला आरोना। खैथाखौ आं थाइसे गारहरबाय। थाइसे एक दुइ तिनि सारि पास सय सात आठथा गुटि हा आंगुर बिफां। माने टेस्टिंनि गार मोनसे हनै, टेस्टिंनि गार मोनसे हनै, टेस्टिं नायनि बेखौ टेस्टिं। फायथ्र' फायथ्र'। मस्लि। संख्रि नांला ना? जादो। संना फैनो गारबा दाहाय। वायै खायमा गायना होबाय दं होनबा आंनिलाय हर आंनोबो हर बे आंनि। बरिया। अमा बेदर फाय। हारा हाराखिनिया गोलैगोन। थाइजौ गोमोन जागोन दिनै, थाइजौ गोमोन। आलुबो नङाबा। सान्दुं नाङाखै जाया। गोरानग्राय माबा गारबाय आं बिराद मोजां। जि गोसो होनो हायो गायग्राया। लिहरखा लिहरखा। इनिया गोथां, इनिया बे हानाय थाइसेया। ओमफ्राय थाइसे एम्फौ गाना आङो हाना लाना खारै बिदो फानलु बास्ता बिदो होदो आंनिया। थ' गाइस, जानाया माबाया प्लेटआ खालि जाबाय, थालिरनि प्लेटआ। ओइ गारबासो हरबाव हायना हर, प्लेटआ खालि जाबाय। हरलै फांफुं नङा। ओइ गोमोनखौ हर, गोथाङा गोखै। आंबो जा। माइ मान हिंखालै। नङालै, इउटुबाव बिदि गोथां जानाय खिथिबासो बाराद्राय माबा मोनगोन भिउस। मोजां हर ना हरब। र'। बिराद हिंखालै। न। जाबाय जाबाय, नांला मा हिंखा। बिदि जाय भिडिअ। बिदि मादि। गोथां गोथांखौबो जानाय खिथि लानांगौ। मारै नुखाय ख्राम ख्राम चेलेन्ज भिडिअ लालाबायो जानायखौ नुवाखै नों? पानिपुरि चेलेन्ज। दे दा फान। आरो एसे लोंनो गैला अ गैला। आं जाफा बिनि चेनेलाव नुदाना। मानोमोन आं हर। रितिका जाखायगौमोन जां दे। फानलु होनायखौ जायोना जाया? फानलु होनाय जायो। हर आंनो हर बास। ओइ बिथिं बेमारिनो नांगौ। दिनै मुलि जाया नङा, मैयासो मुलि जानायखाय जायाखैमोन। सेल नांबा मानसि ओरैयासो माबाया ओंखाम उखैगाबाय खिन्थु। जानांला दे। हा तामामा लुबाय दिनै, तामाम फानजुलु जाबाय, फानजुलु आरो फिसा फिसा देरा। माबा मा बुङो? बोरैखौ आं नांगौ। मा नांगौ? बोरैखौ। मा मोनो बुदिखौ बे सोहोरियासो थाइजौमोन, सोहोरियासो मारिबाय। बिदिनो माबा खामानाव फैखालि। बे सोहोरियाव सोहोरियासोमोन आठथा ना नौथा थाइजौ बेबायदि गोदोर गोदोर, बेनिफ्राय जाजोब्बाय साब्रैजों। दायो साफा खालामगोन सिकन बर'आ। एद आं बिगुर हाबाय, आं साफा खालामला, आं बिगुर हादोंमोन माबादो। साफा खालामगोन दायो भिडिअ। आं हा। नि मुङानो जाबाय सिकन बर'। आं हादो, आं साफा खालामला दा। बेलाय बे साफा खालामगोन, साफा खालामगोन बिथाङा दिनै नायगासिनो साफा खालामग्राया।